भटारफोर खुलुमबाय बयनिसिमबो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। स' गाइस आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआ सिगां समावनो आं मोनसे एपिसड 1 खौ होखांखाबायमोन। लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होखादों, नायबानो जाबाय। बे भिडिअआ जाहैबाय जोंनि आर'नाइ कलेजाव, मानि जों जेब्ला आर'नाइ कलेजाव फरायदोंमोन अब्ला बे समाव जोंनि सिगांनि सिनियर बिथांमोनहा माबायदि कलेजखौ दैदेनलांदोंमोन बेनि सोमोन्दै आं सिगाङावनो होखांखाबाय। स' दानिया नैबे नैथि एपिसडआव आं नैबे भिडिअखौ लाबोनो सानदों। स' जेनाखि जों जेब्ला आर'नाइ कलेजाव फरायो अब्ला जोंबो इउनियन बडि दारायदोंमोन। बे दारायनायाव मा मा जालांखो, जाजेननायनिफ्राय लानानै जोबजासिम मा फालिथाय फालिदों, मा खालामदों, सोर मा बिबानाव मा लादों, सोर देरहादों, आं बेखौ नोंथांमोननो देखायनो सानदों। स' गाइस भिडिअखौ नायनायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, प्लिज अननानै आंनि इउटिउब चेनेलखौ जौगानायाव मदद खालाम आरो साबस्क्राइब खालाम। प्रेस दा बेल आइकन आसा खालामो नोंथांमोना बयबो सापर्ट खालामगोन आरो आंनि इउटिउब चेनेलखौ जौगानायाव मदद खालामथारगोन। स' लोगोफोर दानिया आं भिडिअखौ देखायनोसै। आं डिग्रिखौ आर'नाइ कलेजाव कमप्लिट खालामनो नायलांबाय थादो, अननानै जोबजासिम नायथार आरो बुजि। स' मारै आर'नाइ कलेजखौ सामलायदों जोंबो, आर'नाइ कलेजनि मा बिबानाव आंबो थादोंमोन बेखौ आं नोंथांमोननो देखायनो सानबाय। लांबाय थादोल'। स' आं फारि बुंफोरना होलांबाय थानोसै। स' बिदिब्ला भिडिअखौ नायदिनि। भटारफोर 1 hour later. स' लोगोफोर फाइनालि 2020 मायथाइनि आर'नाइ कलेजनि इउनियन बडि दारनायाव जोंनो देरहादोंमोन आरो बिनि उनाव मा फालिथायखौ जों फालिलांदों बेखौ आं देखायलांबावसै। गोसोआ बिराद गुप मोनदोंमोन जे जों देरहानाय नङा नंदोंमोन। स' जोंनो देरहाहैदों आरो बिनि उनाव जों फारि जोंनि जेनाखि मावनांगौ हाबा बेखौ जों मावबोबाय थादों। स' माखासे मावनायफोरखौबो आं देखायनोसै, नायलांबाय थादोल'। मोननै जाखाबाय बेना। जिंदगी में एक बार भी नहीं खेला सर। नहीं, झूठ बोल रहा है। कहाँ नहीं दिखता? पूरे उधर करा दिख तो रहा है। बाय बाय। Kishna nama. Sponsored by the WFC Ronda. We are from Tengapara, Mr. Sulugam. Oh my god, लोगोफोर आं माब्लाबाबो सानफेराखैमोन जे आं बेबायदि मोसागोन। बेनो आंनि फार्स्ट टाइम मोसानो थियारि जानाय। दैलि प्रेक्टिस खालामै ओरैबायदि मोसानो हादों आङो। स' आं मोसानायखौबो देखायगोन, स्टेज पारफरमेन्स खालामजेननाय बेनो आंनि फार्स्ट टाइम। स' नायलांबाय थादो गाइस। आं सानफेराखैमोन जे आं बेबायदि पारफरमेन्स खालामगोन। लोगोफोरजों आं इसिबां एन्जय खालामफादों। बिथांमोनाबो सासेबो रोङामोन जे गावसोरबो जिबनाव मोसानो रोंगोन। स' बिथांमोनाबो फार्स्ट टाइम ओइदिनखालि मोसाफादों आंनिनो इउनियन बडिनि लोगोफोर बिथांमोनहा। नायलांबाय थादो। स' लोगोफोर बिनि उनाव आरो मोनसे बिराद इन्टारेस्टिं भिडिअ दंबावो। स' नायबावदो बेखौ। जोंनिनो लोगो
बिथाङा जोंनिनो लोगो बिथाङाबो ओरैबायदि मोसानानै जोंखौ ओरैबायदि फुर्ति खालामदोंना ओरैबायदि मिनिहोनानै जोंखौ उदै बिगुर साहोजोबदों थ' नायदो गाइस बिथाङा माबायदि मोसादोंमोन फाइनालि लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अननानै बयबो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो लाइक खालामदो स' आरो आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो प्रेस दा बेल आइकन आसा खालामो नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालामगोन आरो बेल आइकनखौ थुनानै लागोन आरो आंनि इउटुब चेनेलखौ जौगानायाव मदद खालामगोन आसा थाबाय बयनिफ्रायबो